ब्रह्म धोरोम नखरनिफ्राय बाथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था 2026 गथायदों। ब्रह्म धोरोम नखरनिफ्राय मेट्रिक ASSEB आरो CBSE आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों आरो मान बावनाय हाबाफारि खुंदों। 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 10 गुन गोनां फरायसाफोरनो बाथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था 2026 गथायनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलिनि समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालियाव बानजायो मान बावनाय हाबाफारिखौ गुवाहाटी जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि हेफाजाबै दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननायाव खुंनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बिबुंथि लाखियो डक्टर अजित बर', डक्टर प्रिन्स कुमार हाज'वारि आरो हिमन्त नार्जारि बिथांमोन लोगोसे गोबां गागि सुबुं बिथांमोनाबो नुजाथियो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, आइजो आफाद बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। नैबे मेहेरगोनां हाबाफारियाव आंखौ फुंखा सुबुं महरै बिथांमोना हांख्रायहरदों आरो बाथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्थाखौ होगोन। जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव CBSE आरो सेबा माने ब्रह्म धोरोम नखरनिफ्राय 10थि मासि आवग्रिनो हादों बिथांमोननो बे बान्थाखौ गथायगोन आरो बिथांमोनखौ बरायगोन। बे हाबाफारियाव फैनानै आङो बिबुंथि होखांबाय, आङो फरायसाफोरनो आङो मटिभेसनबो होखांबाय। जाय मटिभेसनखौ आङो फरायसाफोरनो होबोबाय थादों बेयो आंनि मखस्थ' नङा, बेयो आंनि एक्सपिरियेन्स, लाइफनि एक्सपिरियेन्स, बेखौ आङो होबोदों। दा जोङो बयबो बुजिनांगोन जोंनि जिउखौ जोङो गाव गावनो दानांगोन। जोङो जुदि 40 years, 50 years बा 60 years थारमाने 80 बोसोर, 85 बोसोर, 95 बोसोर बैसोसिम बा 100 बोसोर बा बेनि बारा मोजाङै मोजां जोङो थांनानै थानो लुबैयोब्ला जोङो खमसे खम 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिम जोङो प्रिपेरेसन जोङो खालामनांगोन। खायफा 15 बोसोरावबो साख्रि मोनो, 15 बोसोरनि उनावबो खायफा बिजनेस मावनो हायो। बिथांमोनहाबो 80 बोसोर बैसो, 90 बोसोर बैसोसिम आरामसे थांनानै थानो हागोन। नाथाय जुदि आरो इडुकेसनखौ गोजौ लेभेलनि लानो सानदोंब्ला मास्टार डिग्री खालामनानै, PhD खालामनानै, पोस्ट डक्टरेल खालामनानै आरोबाव लाइफखौ जुदि हाइफाइ खालामनो सानदोंब्ला बिथांमोनहा 25 बोसोर प्रिपेरेसन खालामनांगोन जागायजेननायनिफ्राय, जोनोमनिफ्राय थारमाने। अब्ला बिथांमोननि जि थांनानै थानाय माखासे बाहागोफोर 60, 40, 45 years बियो मोजाङै मोजां जागोन। आरो जों जुदि प्रिपेरेसन खालामाब्ला जोङो थांनानै थानो हानाय नङा, जोंनि लाइफआ क्वालिटि जानाय नङा। आरो जोंनि फरायसाफ्रा बुजिनांगोन जोंनि जिउआ ओंखाम बोथिसेनि थाखाय नङा। जोंनि लाइफ स्टाइलखौ जोङो हेल्दि खालामनांगोन, जों स्टाइलिश खालामनांगोन आरो बेनि थाखाय जोङो लेखा फरायनांगोन। आरो जोंनि फरायसाफ्रा बुजिनांगोन देरहासारनाया टेलेन्टनि बाथ्रा नङा। बेखौ एग्जाम्पल दं। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा नैबे गुवाहाटी नोगोरनि बे बड' साहित्य सभानि बे ससियेल लिटारेरि आरो कालचारेल नैबे कमप्लेक्सआव दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव 2026 मायथाइयाव जायफोर फरायसाफ्रा मेट्रिकआव जौसिन टप 10 मासि आवग्रिनो हादों बै फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि मुंखौ जों गुरु जगेश्वर ब्रह्म आफानि नामाव होनाय जायो। दा बेबायदि मेहेरगोनां हाबाफारिखौ जों दिनैनि बे गुवाहाटी बायदि नोगोराव जोङो खुंफुंदों। आरो जोंनि बेयाव खुंफुंनायनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जे जोंनि समाजाव फरायसाफोरखौ जोङो फरायनायनि बेलायाव जोङो थुलुंगा होनाय आरो जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे आब्रुथि गैयै मोनसे समाजा जोंनि गेजेराव दिनै साग्लोबसारदों। बेनिखायनो जों धोरोमारि आफाद हिसाबैब्लाबो गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफादफ्रा जेरैबायदि फरायसाफोरखौ थुलुंगा होदों फरायनायनि बेलायाव, सोलोंथाइ लानायनि बेलायाव, जोंबो ब्रह्म धोरोम आफादाबो ब्रह्म धोरोमनि धोरोमारि आफादखौ धोरोमारि बिथिंनि खामानिखौ मावोब्लाबो धोरोमारिनि बिथिंनि गेजेरजों जोंनि माने फरायसाफोरखौ जाहाथे फरायनायनि गेजेरजों थुलुंगा होलांनो हायो नामा आरो जोंनि समाजाव जों मोनसे मोजां मोनसे समाज सोरजिनो हायो नामा, जों बेबायदि मोनसे थांखिखौ लानानै जों गथ'फोरखौ बरायदों आरो फरायसाफोरखौ बरायदों। आरो बे हाबाफारियाव जोंनि मानगोनां जोंनि फुंखा सुबुं
मोजां मोजां सुबुंखौ जों दिनै बेयाव बुंथिगिरि आरो बिथांमोनखौ जों बोसोन होनो हानाय माखासे रिसार्च पार्सनखौ जों बेयाव लाबोनो हादों जेरै रिटायार IAS अफिसार हेमन्त नार्जारि गेदेमा बिथाङा दङ जोङो गुवाहाटि IIT नि माने एसिस्टेन्ट प्रफेसार फिनिश कुमार हाज'वारि बिथांखौ जों मोननो हादों गसाइगाव BEd कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बिथां गेदेमामोनखौ जों दिनै मोननो हादों बिथांमोना दिनै बाहागो लानानै फरायसाफोरनि फरायनायनि सायाव आरो इयुनाव माबायदिहाय माने सोलोंथाइ लानानै गावनि जिबनाव जों साक्सेस खालामनांगौ आरो माबायदिहाय केरियारखौ माने दानो हायो नै बेफोरनि सोमोन्दै गोबांखिनि माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ होदों जों बाख्नायनाय मोन्दों गोजोननाय मोन्दों आं जोबोद गोजोननाय फोरमायदों जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गागि आरो लाइमोन बिसेसकरि नैबे आफादखौ लाइमोना सालायदों आरो जों खोनानो मोन्दों मोनफ्रोमबो जिल्लायाव बे लाइमोन आफादफोरा टप 10 माने सिलेक्टेड माने गोजौआव मोननाय गथ'फोरखौ बिथांमोना बरायनो थाखाय लाहार फाहार खालामदों जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जानानै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो आङो बेवहाय आलासि महरै नुजाथिफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आङो गुवाहाटियाव थानाय हिसाबै बिथांमोना आंखौबो रिकुवेस्ट खालामहैदोंमोन माबा मोनसे सहाय सुजुग खालामनो थाखाय आं बेवहाय एसे सहाय सुजुग खालामहरदों आरो लोगोसे बे हाबाफारिनि थ्रुयै साफ्रोमबो फरायसाफोरा जायफोरा दा मेट्रिक पास आउट जादों बिथांमोना जाहाथे मोजां गोजौ माने थाखोआव फरायलांनो हायो गोजोनै फरायलांनो हायो जोङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबदों आरो आसा खालामो बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंबाय थायो आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो बर' हारिनि माने दैदेनगिरि साफ्रोमबो बर' हारिनि अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि हाबाफारि लानांगौ जोंनि बर' हारिनि जा माने देरफुहांनाय माने बिहोमा बे बिहोमाफोरखौ फासायलांनो थाखाय लाखिलांनो थाखाय नोंथांमोनाबो हाबाफारि लानांगौ